खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दङ। दिनै आं नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं बिपिएफ दोलोनि आर'जलाइ होनायखौ गोजौसिन बिजिरसालिया नेवसिगारदों। बाक्सा जिल्लानि 28 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट लानानै बिसायख'थि जानो गोनांनि 7 सानसोल' दंसैमोन। बे समावनो बिपिएफ दोलोखौ नागारनानै रंजा खोंगोर बसुमतारिया बिजेपि दोलोआव हाबफैदों। बेखौ लानानैनो बिपिएफ दोलोआ रंजा खोंगोर बसुमतारिनि हेंथायै गोजौ बिजिरसालियाव बिजिरनो थाखाय गसर थिसनदोंमोन आरो 28 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव भट होनाय सान एबा बिसायख'थिखौ फावसयनो थाखाय आर'जलाइ होदोंमोन। नाथाय रंजा खोंगोर बसुमतारिनि जेबो फोरमान गैयैनि थाखाय बिपिएफ दोलोआ होनाय आर'जलाइखौ गोजौ बिजिरसालिया नेवसिगारदों। बिपिएफ दोलोनि आर'जलाइखौ बिसायख'थि आय'गआ बिसार खालामनो आखायाव लायाखैसै होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। लुम सलार कम्पानिया मुंदांखा बर' इउटुबार राजा खुंगुरनो फ्रि मोनसे लुम सलार हरदों। बिथां राजा खुंगुरा सिगां समावबो बेबायदिनो मोनसे फ्रि लुम सलार मोनखांबायमोन आरो आथिखालाव बियो नैथि खेब फ्रि लुम सलारखौ मोननो हायो आरो बिथाङा बेखौ आनबक्सिं खालामनानै गावनि साबस्क्राइबारफोरनो खोन्थायो। 8 एप्रिलाव नरेन्द्र मदिया महामारी कर'ना भाइरासनि बागै गिबि मन्थ्रिफोरजों सावरायमेल जथुमगोन। हादोराव फिन बांनो हमदों कर'नायाव गाग्लोबजानाय सुबुंनि अनजिमा। कर'नानि थासारिया आरोबाव गिख्रंथाव महर लानायनि उनावनो फिन सोरखारा जिंगासिनो गोनां जादों। बेखौ लानानै 8 एप्रिलाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया रायजोनि गिबि मन्थ्रिफोरखौ लानानै सावरायमेलाव जथुमगोन। समबारखालि फुङाव सावस्रि बिफाना फोसावनाय बायदिब्ला थांनाय 24 घन्टायाव हादोराव 1,03,528 सुबुंफोरा गोदानै कर'नायाव गाग्लोबजादों। लोगोसे सा 478 जिउ गोमादों। मख'जाथावदि कर'नानि भेक्सिन होनायखौ लानानै गाहाय मन्थ्रि बिथाङा 4 एप्रिलखालि मोनसे मेल खुंफुंदोंमोन। बे सावरायमेलाव कर'नानि भेक्सिन आरो बिनि सायाव सांग्रांथिनि सायाव नोजोर होनाय जादोंमोन। कर'नानि सायाव सुबुंफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय 6 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम गुबुन गुबुन जायगायाव हाबाफारि लानाय जागोन होननानै रादाबनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बर'नि मुंदांखा सावथुन जोलैदा सिटखौ इउटुबाव आपल'ड होबाय होनना दिहुनगिरि रजनी बसुमतारिया फोरमायदों। बर' सावथुन जोलैदा सिट सावथुनखौ 2019 मायथाइयाव दिहुनदोंमोन। बे सावथुनाव गाहाय फाव खालामदोंमोन फारियै पानसि ब्रह्म आरो सिमां सैनारि बिथांमोनहा। बे सावथुननि दिहुनगिरि रजनी बसुमतारिया इउटुबाव आपल'ड होगासिनो दं होननानै बुंदों। नोंथांमोना दिनै एबा गाबोननि गेजेरावनो बे जोलै दा सिट बर' सावथुनखौ इउटुबाव नुनो मोनगोन आरो साफ्रोमखौबो नायनो बिथाङा गुरैयै खावलायदों। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। बिपिएफनि बिजाथि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंथिदों। एसपि बिथांखौ गोबां अजद होदों। एसपिआ बिपिएफनि दायखौल' नुदों, बेरेखा दोलोनि दायखौ नुवा। एसेबां रां रानबाबो हमाखै, बिपिएफखौल' टर्चार खालामदों होनना अजद होदों। बेरेखा दोलोआ एम्बुलेन्सजोंबो रां लांनानै सुबुंफोरनो रां रानदों होननानै अजद होदों आरो बे खामानिखौ एसपि पुलिसफोराबो हेफाजाब खालामदों होनना प्रमिला रानी ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिदों आरो लोगोसे बिथाङा बुंबावदों दि एसपि पुलिसफोरा बिपिएफखौ गादबदों आरो टर्चार खालामदों होननानै अजद होदों। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। कर'नानि सम आरो उन सिगां सुबुं अनफावरि हेफाजाबगिरि आरो गोबां खैदां खैफोदाव रोजा रोजा सुबुंफोरनो हेफाजाब खालामग्रा रियेल हिर' बलिउडनि एक्टर सुनु सुदखौ स्पाइसजेट बिरखंआ सेल्युट खालामना बिरखंआव बिथांनि सावगारिजों मान होदों। बे टुइटखौ एक्टर सुनु सुदआ गावबो टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।